गिबि खेबनि काउन्सिल लेभेल बड'लेण्ड सीएम काप जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागाय बाहागो लादों। दिनैनिफ्राय क'क्राझारनि मोनथाम थावनियाव जोंहा नैबे दतमा, सालाकाटि आरो आफलागाव बे मोनथाम गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड सीएम काप 1.0नि काउन्सिल लेभेलनि बादायलायनाया जादों आरो फाइनाल गेमा फैबाय थानाय जुलाइ दाननि 15 खालाराव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जागोन आरो दिनै नैबेहाय दतमानि बे गेलेग्रा फोथाराव गेलेजेन्नाय हिसाबै गरेस्वर आरो सालबारि बे मोननैनि गेजेराव गेलेगासिनो दङ आरो जोङो गोजोनदों दिनै गिबि खेब बे बड'लेण्ड सीएम कापखौ खुंनायावनो जोंनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बे गेलेनायखौ खुंनायाव मददथि होदों एबा नायनो थाखाय फैदों, गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होदों आरो जोंनि गेलेगिरिफ्राबो गामि लेभेलनिफ्राय एबा VCDC लेभेलनिफ्राय समष्टि लेभेल, जिल्ला लेभेल आरो दिनै काउन्सिल लेभेलसिम गेलेफैनो हाबाय आरो गिबि जोंनि बे बड'लेण्ड सीएम कापनि जागायजेननायावनो हादरनि गिबि मन्थ्रि गाहाय मन्थ्रि बिथाङा गावनि मन कि बातआवबो मोनसे बाथ्रा लाखिनानै बे गेलेनायखौ हादोरनाङारि खालामनायाव मदद होबाय। दा बेखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो मोनसे थांखि लानानै जिहेतु बे गेलेनायखौ खुंदोंमोन जे जोंनि गेजेराव गेलेनायखौ आरोबाव जोलुर गेलेनायखौ आरोबाव मुंदांखा खालामनो आरो जोंनि गेजेराव गेलेगिरि सोरजिनो थाखाय आरो जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव खौसेथि, अनलायनाय आरो बादायलायनायनि गोसो सोमजिहोनो थाखाय बे गेलेनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुश्री प्रमद बर' बिथांनि सानखांथिजों आरो बिथांनि अनसुंथाइजों बा बिथांनि हामलायथिजों बे गेलेनायखौ खुंबाय थादों। बेखायनो बाहागो लानाय साफ्रोमखौबो आं साबायखर जासिबाय। जिहेतु दुरान्ड कापआव जोङो बड'लेण्ड एफसिनिफ्राय गेलेनो थाखाय खाबु मोनो। दा बे हिसाबै नैबे सीएम कापआव जायनो साबसिन गेलेगोन आरो गल सोगोन बिथांमोनखौ बड'लेण्ड एफसियाव सायख'नानै दुरान्ड कापसिम गेलेहोनायनि खाबु आरो बेखौ मोनगोन आरो जोंहा सन्तोष ट्रफि फैगासिनो दङ बा बेबायदिनो माखासे नेसनेल लेभेलनि गेलेनायनि स्टेटआ गेलेयो जिहेतु आरो बेवहाय जोङो जोंनि बड'लेण्ड एफसिनिफ्रायबो बे नेसनेल लेभेलाव गेलेनायनि थाखाय स्टेटनि जि सेलेक्सन बे सेलेक्सनाव बिथांमोना डाइरेक्ट एन्ट्रि मोननायनि थाखाय खाबु मोनो। काउन्सिल लेभेलाव जाय उइनार जागोन बिथांमोननि थाखाय माबायदि औ नंगौ, काउन्सिल लेभेलाव जाय उइनार जागोन बिथांमोननो 150 लाख एबा 1.5 लाख बिथांमोननो रांखान्थि बान्था होनाय जागोन आरो गल्ड मेडेल आरो बेनिफ्राय जायफ्रा रानार्स आप जागोन बिथांमोननो 75,000 लोगोसे बिथांमोननो रुपानि मेडेल आरो थामथि बान्थानि थाखायबो जोङो बेहाय राहा दोननाय जादों। थामथि बान्था बिथांमोनाबो ब्रन्जनि मेडेलजों लोगोसे रांखान्थि बान्था मोनगोन आरो साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोना जोंनि काउन्सिल सरकारनिफ्राय गांफा गांफा सार्टिफिकेट मोनो। आं गिबियावनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ थेंक्स होनो सानदों। मानो होननानै बुङोबा बिथांनि बे मोजां मोनसे साननायनि गेजेरजों फार्स्ट टाइमनि थाखाय बड'लेण्ड सीएम काप फुटबल टुर्नामेन्टखौ होनाय जादों आरो बेखौ गिबियावनो VCDC लेभेलाव होनाय जादोंमोन। दिनै कनस्टिटुन्सि लेभेल बे जाबाय आरो बे जानायावहाय जों दिनै नुबाय जे काउन्सिल लेभेलनि फार्स्ट खेलाया दिनै जागायजेनबाय बे दतमानि दासा स्टेडियामाव आरो जोबोद बयबो रंजानाय गोसोजों बेवहाय रायजो राजाफ्राबो गोबां पार्टिसिपेट खालायदों आरो गुबैयै बिनि थांखियानो जाहैबाय जाहाथे फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय जा इयुथ्सफोर बिथांमोनखौ मोजां साफा फुटबल गेलेगिरि जाहाथे जोङो सोरजिनो हायो, बेनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो प्लेयार्सफोरखौ सायख'नो नाजागोन। जाय बिथांमोनहा मोजां गेलेगोन बिथांमोनखौ बड'लेण्ड एफसियावबो जायगा होनाय जागोन आरो लोगोसेयै हयथ' गुबुन गुबुन क्लाबफ्रावबो बिथांमोना चान्सखौ मोनगोन। बेनिखायनो बे जोंनि थाखाय जोबोर मोजां मोनसे खाबु आरो सम आरो लोगोसेयैनो नोंथांमोना नुबाय जोंनावहाय आरोबाव थार्ड टाइमनि थाखाय जिहेतुके एसियानि बयनिफ्राय गोजामसिन दुरान्ड काप आरोबाव बेयो क'क्राझाराव जानो थांगासिनो दं। गुबुन गुबुन स्टेट आरो टाउनजों लोगोसे जोंनि बे जायगायावबो फैबावबाय। गतिके आं सानदों जिहेतुके जोंनि बे बिटिआर हालामाव गोबां माखासे फुटबल टेलेन्टेड प्लेयारफोर दं, नाथाय जों बिथांमोनखौ जोङो मोगथाङाव नुयैखाय बिथांमोना मा रोखोम गेलेयो जों नुनो मोनामोन। नाथाय नैबे खेलानि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ सायख'नो थाखाय खाबु मोनबाय आरो लोगोसेयैनो बेवहाय मोनसे जोंना मिशन दंफायो मा बेवहाय जाबाय पिस एन्ड इउनिटि थ्रु फुटबल। दा बेनिखायनो आं सानदों
मोनसे गोथार थांखि लानानै बेखौ जोङो खालायदों आरो दिनै फार्स्ट बाव गेलेनायावहाय जोङो नुबाय मोननै टीमा बिराद मोजां नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों फार्स्टआवबो बिथांमोना 1-1 जानानै दङ मोजां गेलेदों बिथांमोना आं सानदों गासै 10टा टीम जिहेतुके जों सेलेक्ट खालामनानै लादों बे 10टा टीमाव मोजां गेलेगिरि बिथांमोना फैगोन आरो बिथांमोना जोंनि बिटिआरनि इयुननि साफा मोजां फुटबल गेलेगिरि जागोन